बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। दिनै आसाम नाङैनो ग्रेड 4 नि आनजादा जानानै थांबाय। दिनै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव ग्रेड 4 नि लांदां जानाय मासिफोरखौ सुफुंनो थाखाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजादखौ दिनै फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम आरो बेलासिनि 2 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम खुंनाय जायो। दिनैनि बे ग्रेड 4 नि आनजादाव गासै 4,43,000 बिजाथिफोरा आनजादाव जिरायदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम 2 घन्टा आरो बेलासिनि 2 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम 2 घन्टा मोननै 14 जिल्लाफोराव मबाइल इन्टारनेट सार्भिसखौ बन्द खालामनाय जादों। बारग' एनडिएफबि फोरनि जेंनाफोरा दासिमबो जोबनो थाङाखै। बेखौ जों गोबां नुगासिनो आरो मिडियानि गेजेरजों खोनानो मोनगासिनो। मैया बारग' एनडिएफबि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि एमसिएलए सावरायग्रा बिथाङा सनितपुर जिल्लानि फालुकपङाव सनितपुर जिल्ला बारग' एनडिएफबिनि आफादगिरि, लेङाइ आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो सोद्रोमाफोरखौ लोगो हमहैनानै सावरायलायो। बिथांमोनजों सावरायनायनि उनाव बे सावरायग्रा बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायोदि थारैनो बारग' एनडिएफबि फोरनि इसुसफोरानो जोबनो थाङाखै दाबो। गाव सासे BTR गोरोबथानि सागानगिरि हिसाबै गाव थासान्दै बेदि जेंनाफोरखौ सरकारनि मदद लानानै फोजोबलांनो नाजागोन होनना बे सावरायग्रा बिथाङा फोरमायथियो। बाक्सायाव धोरोम बारस्लायहोनाय जाथाय। बाक्सानि सालबारियाव रांनि लब दिन्थिनानै सासे हिन्दु सेंग्राखौ इस्लाम धोरोमाव बारस्लायहोदों सानै मुस्लिम सुबुङा। बे जाथायनि सायाव थानायाव गसर थिसननाय जादों। बाक्सा जिल्ला सालबारिनि फाख्रिगुरि गामियाव सोमजिदों बे जाथाया। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनाव ओनसोलनाङै दुंहाव थासारि सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला सालबारि फाख्रिगुरिनि राजु अर्ज मुंनि सासे हिन्दु सेंग्राखौ सालबारिनि साखाथि बजालि जिल्लानि सिलापाथुनिनि आब्दुल आली आरो थुमार पथारनि खबिरुल हक मुंनि सानै मुस्लिम सुबुङा थुन जोलायनानै 7 लाख रां होगोन, न' लुनानै होगोन, मुसलमान हारिनि सिख्ला हाबा खालामना होगोन बायदि लब दिन्थिनानै बरपेटा हलि जाम्मि मस्जिदआव हिन्दु धोरोमनिफ्राय इस्लाम धोरोमाव बारस्लायहोयो। आयेननि फारसेथिं बरपेटा बिजिरसालियाव एफिडेभिटनि गेजेरजों हिन्दु सेंग्रा राजु अर्जखौ उमर फरक मुंनि बिमुं खालामनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि सानै दायनिगिरिया दासान्दि खारखोमानानै दं। बे जाथायनि उनाव सानै दायनिगिरिनि हेंथायै राजु अर्जनि नखरा सालबारि पुलिस थानायाव गसर थिसननाय जाबाय। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव रादाब। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मोनसे मुलुगनां जथुमाव बाहागो लानो मोननाय गिबि बर' फिसा। बिस्वजित दैमारि बिथाङा कानाडानि हलिफेक्स नोगोराव 20 आगस्तनिफ्राय 26 आगस्तसिम जानो गोनां कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि 65थि मुलुगनां जथुमाव बाहागो लानो थाखाय कानाडा मोनहैबाय होनना खौरां मोननाय जादों। बिस्वजित दैमारिजों लोगोसे आसाम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि नमल मोमेन आरो आसाम आयेन आफादनि मावख'गिरिफोरा दंफायो। बिस्वजित दैमारि बिथाङा भारत हादरनि जानानै संसदारि बिबानगिरि थामहिनबा मावफुं सोद्रोमा महरै मुलुगनां बे जथुमाव बाहागो लानो खाबु मोननाय गिबि बर' फिसा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।